थगाय थुसि पाब्लिकफोरखौ थगायनो बोरैहाय गादि दखल खालामनो हागोन बिनि मोनसे नाटक खालामगासिनो बे नाटकसो खिन्थु बास्तब नङा बेनिखायनो रोखा जाबाय 2 नम्बर Ndfb रोखा जाबाय सोर गबिन्द बसुमतारी फेरेंगा रोखा जाबाय बर' हारिनि सोबख'जानाय नासयजानायखौ गुबुन हारिया बर' हारिखौ जेब्ला नासयबाय थादों सोबख'बाय थादों बेबायदि समाव फिननाय जेरैबायदि गुबुन हारिखौ फिननाय होदोंमोन सरकारनि सायाव फिननाय होदोंमोन दिनैनि समाव रोखा जाबाय जायफोर बर' हारिनि सोबख'जानायखौ गुबुन हारिनि खाथियाव सरकारनि खाथियाव फिननाय होदों Ndfbफ्रा दिनैनि समाव नंखाय Ndfbया सोर रोखा जाबाय एसे खोनासंलांदो सुक्तिया लेखा लिरनाय थानो हागौ लेखा बिलाइयाव जे अमुक जागोन तमुक जागोन होननानै बेखौ मावफुङाबा बे लेखा बिलाइयाव थायोबा जोंहा जेबो लाब जाया भिडिअनि फुटेजआव खोनाखाबाय मावफुंबासो रायजो राजाफोरनि सायाव सोनारदों नाथाय जोंनि खोनानो मोननाय आरो फेरेंगानि बुंनाय प्रमद बर'नि बुंनाय इउजि ब्रह्मनि बुंनाय बिथांमोना गावसिनि नबथियावनो बस्थायाव सोनानै खाथेनासो दोनथ'दों रानथ'वाखै बिटिआरनि दफाफोरखौ प्रमद बर' गबिन्द बसुमतारी फेरेंगा इउजि ब्रह्म गावनि माइ बाख्रियावसो दोनथ'दों गबिन्द बसुमतारीया एसे गोरोन्थिखौ बुंबाय खोमा प्रमद बर'जों बुजागोन बेबायदि गोरोन्थि बाथ्रा बुङोबा इउजि ब्रह्मजों बुजागोन फेरेंगाजों बुजानो हागौ गबिन्द बसुमतारीया बेबायदि गोरोन्थि राव बुङोबा बुजानो हागौ लेखा बिलाइयाव लिरनाया मावफुंजायाबा ओरैनो दैबानायाव लेथ्रा फाथ्रा दाखोर गोजावलांनाय बायदिसो ओरैनो गोजावनानै थागोन गबिन्द बसुमतारीनि खुगानि रावाव एसे हमदांनानै हमनो हाबाय बेबायदि सैथो खोथा बुङोबा गबिन्द बसुमतारीया फेरेंगाजों बुजागोन प्रमद बर'जों बुजागोन इउजि ब्रह्मजों बुजागोन नोंथांमोना जों सोमावसारग्राफोरजों गसंफानायखाय थाफानायखाय मदद खालामनायखायसो बेखौ सरकारा गनायदों खिन्थु जों नाजाबाबो जे आबसुनि मावथिफ्रानो जा आबसुनि बिबानगिरियानो जा Ndfbनि बिबानगिरिफ्रानो जा जों गोजा जेसेबां होस्रिखावबाबो जेसेबां नाजाबाबो बे कुनु दिन साक्सेस जानाय नङामोन सरकारा गनायनाय नङामोन खिन्थु दुलाराय रायजो राजाफ्रा दं दिनै बेनिखायनो बे जोंनि दाबिफोरखौ जोंनि मोनथाय हास्थायनायफोरखौ दिनै भारत सरकारा खोनासंनानै जोंजों सुक्ति खालामदों ओरैनो नङा हसिया खोथा बुंलाबायनाय बुजा मारगोन बियो गबिन्द बसुमतारीया प्रमद बर' फेरेंगा इउजि ब्रह्मजों बुजा मारगोन जाथा खोथा बुंनाया आबसुनि सोमावसारनायजों Ndfbनि सोमावसारनायजों बिटिआरआ जायाखैबा रायजो राजाखौ लानानैसो जुदि बिटिआर एकरा जाफुंदोंबा दिनैनि समावथ' बुङो प्रमद बर' इउजि ब्रह्म आरो दिपेन बर'नि थाखायसो बिटिआर एकरा जादों बोरै बेबायदि खोथा बुंलायखो गबिन्द बसुमतारीया बोरै बेबायदि जाहाथा खोथा बुंलायखो फेरेंगानि थाखायसो गबिन्द बसुमतारीनि थाखायसो बिटिआर सक्तिया जाफुंबाय आरो आबसुनि माखासे साफा सानै दैदेनगिरिफोरनि खुगानिफ्राय खोनानो मोननाय मथे प्रमद बर' दिपेन बर'नि थाखायसो बिटिआर एकरा जाफुंदों बिटिआरनि दफाया जाफुंदों आरो गबिन्द बसुमतारीया मा जानला मोनला खोथा बुंलायखो बुजा मारगोन गबिन्द बसुमतारीया बुजा मारगोन रन्जन दैमारिखौनो Ndfb होनना सानदों बारग' Ndfb होनना बुंब्ला बे रन्जन ग्रुपनिल'सो रावनिबो गैया बिथांमोना हाला खालामना जानो खारन बिथांमोना एग्रिमेन्टनि गासैबो बाथ्राखौ बुजियाखै रन्जन दैमारिखौनो Ndfb होनना सानदों खिन्थु रन्जन दैमारिनि Ndfb नङा भिडिअनि फुटेजआव खोनाखाबाय सैथोआ बेरखांबाय जों सिगां खोनादोंमोन जेब्ला आर्मी पुलिसा हमो Ndfb बा Ndfb होननानै जेब्ला एरेस्ट खालायो बेबायदि समाव सोरबा पाब्लिकआ आर्मी पुलिसनि खाथियाव सोंनाय फिननायखौ खिथायो
जों ट्रेनिं लानाय नङा जोङो ओंखाम ओंख्रि संनो थाखाय जोंखौ लांफादोंसो अब्ला गबिन्द बसुमतारिया एनडिबिफोरनि थाखाय थफ्ला लाग्रा ओंखाम संग्रा ना बन बुथुमग्रामोन दिनैनि समाव दायफोरखौ जुदि जर्नब्ला सारखौ आरो माखासे एक्स-एनडिबिनि सेंग्राफोरखौ जुदि दाय होआबा बोरै गादियाव थानो गावसिनि दायखौथ' एसेबाबो एरायखानांगोन अब्ला फेरेंगा गबिन्द बसुमतारि 2 नम्बर एनडिबिसोमोन नामा 2 नम्बर एनडिबिसोमोन नामा दिनै गावसिनि गोहो खुंथायाव थानाया सोरनि बेनाराव थाखो एनडिबिनि बेनारावनो बिथांमोना दिनै सनानि गादियाव दं दिनैनि समाव जर्नब्ला सारखौ आरो माखासे सेंग्राफोरखौ दाय होआबा बिथांमोनाबो जेल जानो हागौ नाथाय जों माखासे गारबोनाय समफ्राव खोनानो मोन्दोंमोन जेब्ला आर्मी पुलिसा हमो अब्ला स्टेटमेन्टखौ मा होयो जों ट्रेनिं लानाय नङा जोंखौ रेसन बानोसो लांफादों ओंखाम ओंख्रि संनोसो लांफादों जों जेबोखौनो मोनथिया बेबायदि माखासे जाबोनाय जाथायनि दिनै जानो थांदों गबिन्द बसुमतारि फेरेंगा दिनैनि समाव एसे लाजिनांगौ जोंथ' मालाबाबो खोनायाखै जर्नब्लानि थाखाय जोबथेसालियाव थाग्राफोरनि थाखाय जों दिल्ली गुवाहाटी कर्ट कासारिजों खारथिंगासिनो दं सोरबा फेरेंगानि खुगानिफ्रायबो खोनाया सोरबा गबिन्दनिफ्रायबो खोनाया नाथाय बिथांमोना ससियेल मिडियायाव सोर मोजां सोर गाज्रि सोर बाख्नायथाव बेबायदिखौल' गावजों गाव समखौ होबाय थानाय नुदों दिनैनि समाव गबिन्द बसुमतारिया हाजार बार लाजिनांगौ दिनैनि समाव हाजार बार लाजिनांगौ माखासे गारबोनाय समनि भिडिअ अब्लाबो आं दिनै होदों माखासे गारबोनाय समनि भिडिअखौ आं दिनै होदों जर्नब्ला सारा एनडिबि नंगौ नङा आरो एक्स-एनडिबि जायफोर रन्जन ग्रुपनिल' होननानै बुंदों ओरैबायदि दायफोरखौ माखासे एनडिबिनि बर' हारिखौ गाग्लोबबोनाय हारिखौ फिननाय होनायाव दायखौ जाबसिननानै होनो थाखाय साखाफारा दिनैसिमबो गबिन्द बसुमतारि फेरेंगानि खुगायाव दिनैसिमबो साखाफारा फेरेंगाबो बुंगोन आं ट्रेनिं लानाय नङा आं सोलोंथाइ लानाय नङा मालाबा जुदि गावसिनि गोहो खुंथायाव थानाय पावारा जोबोबा सरकारनि माखासे आयेनजों जुदि बिथांमोनखौबो बिजिरोबा बिथांमोना बुंगोन जों ट्रेनिं लानाय नङा दिनै एनडिबिनि बेनाराव थानानै गावसिनि गादिनि पावारा जोबोबा उननि समाव रोखा बिथांमोना डाइरेक्ट बुंगोन जों ट्रेनिं लानाय नङा जोंखौ जबरदस्ति हाग्रा बारियावसो दोनदों होननानै बिसोरो फोरमायगोन बिनि थाखायनो साबधान गबिन्द बसुमतारि फेरेंगाया जेब्लासिम एनडिबिनि बेनाराव थागोन अब्लासिम एनडिबिनि सोरबा एमसिएलए सोरबा एमएलए सोरबा राजनितिक हान्जायाव जुदि रायजो राजाफोरनि खाथियाव जुदि हेफाजाब मदद बियोबा हयथ' हेफाजाब मददबो मोननाय नङा गबिन्द बसुमतारि फेरेंगाखौ जुदि बोख्लायनो हायोबा बर' हारिनि गेजेराव एनडिबि होननानै बुङोबानो एक्स-एनडिबि होननानै बुङोबानो सनानि थांखि बा बर' रायजो राजाफोरनि खामानि मावफुंग्रा होननानै गनायगोन बिनि थाखायनो एक्स-एनडिबिफ्रा उननि रायजो राजाफोरनि मददखौ जुदि लुगैयोबा गबिन्द बसुमतारि फेरेंगा सावरायग्रा हाथाव होनांगोन अब्लासो गादिनिफ्राय बोख्लायनांगोन अब्लासो रायजो राजाफ्रा फोथायनो हागोन बयनिफ्राय डेन्जारसिन सोर 1 नम्बराव जाहैबाय सावरायग्रा 2 नम्बराव जाहैबाय फेरेंगा 3 नम्बराव जाहैबाय गबिन्द बसुमतारि सावरायग्रायाथ' गावनि दायखौ बारग'नो थाखाय बिपिएफ हान्जानिफ्राय इउपिएफआव थाहैलायबाय डेन्जार बुस्थु सावरायग्रायाबो गावनि दायखौ गावनि आंगो लोगोफोरजों बासायनो थाखाय एक्स-एनडिबिफोरनि खामानिखौ मावफुंनो गोसो गैयैनि थाखाय बिपिएफ हान्जानिफ्राय बास्लायनानै थाहैग्रा मानसिखौ मा होनना बुङो डेन्जार बयनिफ्राय सालु मानसि गोरों मानसि सावरायग्राया बयनिफ्राय बियो मिहि गोसोनि मानसि होननानै सावरायग्राखौ 1 नम्बराव दोननो हायो।